जेलाव थानायफोरनि बिमानि मोखांखौ नायनानै बे जोंनि फिसाफोर जेलाव थानाय एनायै केस नांनानै थानायफोरखौ अननानै गासिबो सगदो सोरखारखौ खावलायो। सावगारियाव नुनाय नैबे सुबुङा बारग' एनडिएफबि लैथोमा बसुमतारी, जायखौ आफादाव लाफा होननानै बयबो मिथियोमोन। चिरां जिल्लानि धालिगावनि बर'नि बिर जोहोलाव लैथोमा बसुमतारीखौ गामिनि सुबुङा लाहा होननानैबो गाबज्रियोमोन। बिथाङा दा एनआइए केसजों जाबसिनजानानै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव दं। गुबुन फारसेथिं नैबे सावगारियाव नुनाय सुबुङा बिथांनि बिफा, आथिखालाव खोमाजों खोनानाय गोहोआ गैलिया। नायल' जाल' सासेल' फिसाज्लाखौ माब्ला उदां जागोन बेखौ लामा नायनानै दं बिमा बिफाया। मख'नो गोनां बाथ्रादि थांनाय 2020 मायथाइयाव एनडिएफबिनि मोनब्रै हानजा एबसु इउबिपिअआ भारत सोरखारजों बिटिआर गोजोन गोरोबथा जालांनाय उनावबो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे सा 50निबो बांसिन बर'नि बिर जोहोलाव एनडिएफबिनि दैदेनगिरि सोद्रोमाया दासिम जोबथेसालियावनो थानो गोनां जादों। बेफोरबायदि दुखुथिया न'खरनि सुबुङा गोसोनि साननायखौ बुंनो लुबैनाय बाथ्राफोरखौ जों समनि रादाब खौरां बिजोंनि गेजेरजों सम सम फोसावबोदों आरो इयुनावबो फोसावलांनो नाजागोन। बेबादिनो बारग' एनडिएफबि लैथोमा बसुमतारी एबा लाफानि न'आव जोंनि खौरांगिरिया थांनाय समाव बिथांनि बिमाया ओरैबादि फोरमायो। मादैमोना माब्लाबा फिसाज्लाखौ जेलाव नायफेरबाय नामा? खुलुमबाय। आं थाङिया गोबावसै। माबायाव डिसेम्बर मासाव थांनायनिफ्राय थाङाखै आं। गोबाव जाबाय। दा गाव खदेराव फैयोबा फन हरो। माबायदि दं माबायदि मा सोंहरो। जोंहाथ' रावबो गैया, बोराय बुरै सानैल'सो। बोराय बुरै सानैजों खस्थ' मावनानै जायो। बेनिखायनो सोरखारखौ खावलायो आं। बे जोंनि फिसाफोर जेलाव थानाय एनआइए केस नांनानै थानायफोरखौ अननानै गासिबो सगदो सोरखारा अननानै जोंखौ अननानै बे जेलाव थानायफोरनि बिमानि मोखांखौ नायनानै होदो सगदो गोजोननाय मोनगोन। बयबो मोजां मोनगोन नोंसोरखौ आरो नोंसिनि सोरखारा थाबाय थागोन। अननानै सगदो बे एनआइए नांनाय गासिबो जेलाव थानाय दंनाय मानि गासिखौबो बयनिबो केसखौ फोजोबनानै होदो। बयबो मोजां मोनगोन। जेलाव थानाया मादैनि फिसाज्लाया खय बोसोर जाखो? 8 बोसोरनि बारबाय। आं मा होननो रोंबावनो। बावैसो सान सिगां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ एनआइए नांनानै जोबथेसालियाव थानांनाय न'खरनि सोद्रोमाफोरजों सावरायदोंमोन। बेवहाय मादैया नुजाथिहैदोंना नुजाथियाखैमोन? आं थांनो हायाखिसै, लोमजादोंमोन। बुरै नालाय आंबो माबा जाबाय थायो। मुलिजोंसो थायो जों सानैबो। सानफ्रोमबो मुलिजों खुगाजोंसो। रावबो फिसा फिसौ गैया आरो सानैजोंल'। बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि सोद्रोमाफोर माब्लाबा मादैनियाव खौरां लाफैफेरदों नामा? बे मिटिंखौ खिथानो फैदोंमोन, गख'मोन। मिटिंखौ खिथाफैदों। थांनो हायासै। गावसोर फन हरनायाव खिथाहरदों आङो। आं थांनो हानाय नंला बाबुमोन होननानै। बे अरजाया मादै होनहरबाय गावसोरबो। दा फिसाज्लानि केसआ माबे थासारिसिम दङ बेनि सोमोन्दै माबा मिथियो? जेबो मिथिया। जेलाव थानाय मादैनि फिसाज्लाया सम सम फनजों रायलायहरो होननानै बुंदों। ओरैनो माबादि खोथा सावरायहरो? औ खिथाहरो। नोंसोर माबा खोनादों नामा बाहेरायाव होननानै सोंहरो। जेब्लाखि फैया सोंहरो। गैया जेबो खोनायाखैल' होनो। आरो बिदिनो खिथाहरो गावसोरबो जेबो मावाखै होननानै, थगायोल' होननानै। न'आव फैथारिया बेसेबां गोबाव जाखो? फिसालाया जै लांदों फैयाखै, फैनो मोनाखै। दाख्लैयो फैनो होननानै बिदिनो गामिनि सेक्रेटारिनि माबा माबि डाक्टारनि बिफा लोमजानायनि डाक्टारनि माबा लेखा एरि जगार खालामनानै हरजोब्बायमोन। ओमफ्राय
बे थानायावबो रायज्लायनो नागिरबायमोन ओमफ्राय गावसिनि बे जियाननि आसोल गाहाया मा होनो बे गोदान फैदोंनो खराथारनो हगारा दै होआ। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।